मानगोनां रायजोफोर, दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारखौ लानानै हाग्रामा महिलार सारा मा मावगासिनो, मा थांखि लागासिनो, बेजोंनो लोगोसे जोंनि बर'फोरखौ हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफ सरकार थासेयावबो इभिक्सन खालामदों। नाथाय मानो इभिक्सन खालामदों, नाथाय जोंनि बर' न'खरफोरखौ मानो होस्रांदों, बिनि सायाव जों सावरायगोन। दा बेजोंनो लोगोसे रायजो राजाफोर, नोंथांमोनखौ आङो गिबियावनो खावलायदों जे नैबे आंनि बस्क' बर' 2.1 सेकेन्ड इउटुब चेनेल, बेवहाय गुगोल पे, फन पे, पेटिएम बेफोरनि थ्रुयैदि जोङो बेंकनिफ्राय माबोरै फैसा लन लानो हायो। जोङो गुबुननियाव थांनानै जोङो रां बिहैब्लाबो बा दाहार रां, सुदनि रां बिहैब्लाबो जोङो मोनख'नो हाया। माब्लाबा समाव जों न'खर जानाय समावहाय गोबां आंखाल जायो रांखावरिया। दा बिनि बेलायावनो आं नोंथांमोननो मोनसे मोजां सलुसन लाबोदों। गुगोल पे, फन पे, पेटिएमनिफ्राय जों माबोरै लन लानो हायो, लोगोसे गावनि फुल पान कार्डनिफ्राय लानानै आधार कार्डसिम बेफोर डकुमेन्ट्सखौ लानानै जोङो गुगोल पे, फन पे, पेटिएमनिफ्राय गोरलैयैनो रां लन लानो हायो। अब्ला रायजोफोर, दायो गुबै टपिकआव फैफिनदो। जोंहा हाग्रामा महिलार सारा रन्जन दैमारि सारनि सायाव मा थांखि लागासिनो आरो मा मावगासिनो, स' नोंथांमोना नायलांदो। दा रायजोफोर, जोंहा हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफ सरकार थासेयाव रन्जन दैमारि सारा थारैनो उदां जागोन ना जाया जोबथेसालिनिफ्राय, आरो जाय जोबथेसालियाव थैजासे साजा जानानै दं रन्जन दैमारि सारा, स' बिनि केसा मा सोलिगासिनो, लोगोसे एनडिबिफोरनि केसा बबेसिम आवगायनानै दंहैयो आरो बैफोर केसनिफ्राय सोर साबैसेया बारग'गोन, जे केस नांनायनिफ्राय सोर साबैसेया उदां जागोन हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफ सरकार थानाय समाव। स' बिनि सायाव रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलां, खोनासंलां जे हाग्रामा महिलार सारा मा मावगासिनो। नोंथांमोना नुनो मोनगोन जे भिडिअखौल' स्किप खालामनाङा। मानो होनोब्ला भिडिअखौ स्किप खालामोब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा, आरो आं जोबनायावसो फंनैसो नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट बाथ्रा बुंगोन। स' दायो जोङो सावरायगोन इभिक्सन मानो खालामदों हाग्रामा महिलार सार थासेयावबो दिनै जोंनि बर' न'खरफोरखौ मानो इभिक्सन खालामदों। जानो हागौ थांनाय सरकार जे प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकार थानायाव बै एग्रिमेन्टफ्रा जानानै फैदोंमोन जानो हागौ। बिनि थाखायनो दिनै इउपिपिएल सरकार गैयियाव बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो दिनै इभिक्सन जादों। नाथाय हाग्रामा महिलार साराबो मा बबे मोनसेखौ रैखा खालामख'नो हानो। दा जेखियानो जाया मानो, जों खावलायदों, जों आसा खालामो हाग्रामा महिलार सारा निस्सय जोंनि बर' न'खरफोरनि फारसे अनगोन, आरो जाय जायगायाव इभिक्सन खालामगासिनो बिथांमोन रायजो राजाफोरनो जे थानो सुबिदा होयो, जानो सुबिदा होयो, जाय गामिफ्राव, जाय जायगाफ्राव इभिक्सन जागासिनो बै जायगायाव थांनानै हाग्रामा महिलार सारा निस्सय रायजो राजाफोरखौ हेफाजाब होयो। मानो होनोब्ला बै होखारजानाय रायजो राजाफ्राबो दिनै बिपिएफआवनो भट होनानै नोंथांखौ देरहाहरदों, नोंथांखौ सरकाराव दैथायहरदों। बिनिखायनो जों खावलायदों रायजो राजाफोरनि जानानै जे हाग्रामा महिलार सारा बै रायजो राजाफोर होखारजानायखौ जे एसे नायहैफिनो, बिथांमोननि थानायनि सुबिदा खालामनानै होयो। दा अब्ला रायजोफोर, जोंहा रन्जन दैमारि सारनि बागै हाग्रामा महिलार सारखौ जों रायजो राजाफ्रा आसा खालामदों। बिथांनि जे थैजासे साजा जानाय बै साजाखौहाय आसाम सरकार लोगोसे भारत सरकारजों रायज्लायनायनि गेजेरजों रन्जन दैमारि सारखौहाय उदां खालामो, लोगोसे गासै एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होयो, आरो जायफोर एनडिबिफोरना केस नांनानै दं बिथांमोननि केसखौ उद्र खालामनानै होयो, आरो जोंनि लाइमोन बेकार सेंग्रा सिख्लाफोरनि जे थांनानै थानायाव जाबादि रां नांगौ बेफार फालांगि मावनानै जानो, बेफोरबायदि अनसुंथाइ होयो। लोगोसे साफ्रोम गोरिब न'खरफोरनि रायजो राजाफोरनो माबा नङा माबा मोनसे लामा दिन्थियो हाग्रामा महिलार सारा। स' बेखौहाय जों खावलायो आरो आसा खालामो जुदि हाग्रामा महिलार सारा बेफोरबायदि जों रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला निस्सय अराय सम बिपिएफआ सरकाराव थाबाय थागोन होननानै जों आसा खालामो आरो मिजिंथियो। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। दा नोंथांमोना बावगारनाङा बे आंनि बस्क' बर' 2.1 सेकेन्ड चेनेलखौ, स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाहैबानो जाबाय। अब्ला रायजोफोर, बेखिनियानो।